खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसाफोरनि आवथायावनो थानाय सामाबारि दालाइ एबसु लोगोसे हान्टार क्लाबनि जथाय बानजायनायाव जोलुर बादायनाय मोनसे हाबाफारि दिनै बेनि फाइनेल गेम बा जोबथा जि गेलेनाय मोननै हान्जा गोख्रों बिथांमोना गेलेगासिनो दङ। नैबे हाबाफारिनि गेजेरजों सामाबारि इउनिट एबसु आरो हान्टार क्लाबा मुंख्लं बिथांमोनखौबो गोसोखांदों जे बिथांमोननि बावसोमनायनि गेजेरजों जों जिहेतु गोजोन मोनसे थासारियाव जों फैनो हादों। जौगानाय बिथिं बा गुबुन गुबुन बिथिंखौ साननानैनो जिहेतु बिथांमोना जिउ बावलांदोंमोन आरो नैबे दिनैनि थासारिखौ बिथांमोननि बावसोमनायनि थाखायनो जों जिहेतु मोनदों। बिथांमोनखौ जों अरायसम जों गोसोखांनांगोन। मोजां मोनसे इनिशिएटिभ सामाबारि इउनिट एबसु बा हान्टार क्लाब आरो जाबायदि जोंनि जाखांफु लाइमोन बिथांमोनखौ मोनसे प्लेटफर्म आरो मोनसे स्कप होदों जे गेलेनाय बिथिङावबो दिनै जाफुंसार जानो हायो, साक्सेस जानो हायो। जोंनि आसाम टीमनिफ्राय लानानै नेशनेल टीमनिफ्राय लानानै गुबुन गुबुन लिगफोर आरो क्लाब मेचेसफोराव जोंहा जिहेतु गेलेगिरि जोंनि बर' फिसाफ्रा जिहेतु थांनांगोन बा ओनसोल हिसाबै सामाबारिनिफ्रायबो बादायलु मुगायाव जों गुबुन गुबुन बिथिङाव जौगालांनांगोन आरो गेलेनायाबो मोनसे बिथिं। दिनैहाय जोङो नायनो थाङोब्ला जे बर'फ्रा फिजिकेलि फिट हिसाबै जोंहा डिफेन्स सेक्टराव गोबां जोंहा एमप्लयमेन्ट अपरचुनिटिखौ मोनो आरो गेलेनायनि बिथिङावबो जिहेतु हलिचरन नार्जारी, दुर्गा बर' आरो गुबुन गुबुन माने गेमफ्राव बा बेबायदि गेलेनाय आयदायाव गोबां जाफुंसार गेलेगिरि बर'निफ्राय दङ। दा बेबायदि जोंहा ग्रासरुट लेभेलनि जि फुटबल बेखौ जों अरायसम जों फोथांनानै दोननांगोन। जोङो ग्रासरुट लेभेलाव फोथाङोब्लासो जोङो स्टेट प्लेयार जों सोरजिनो हागोन, नेशनेल प्लेयार जों सोरजिनो हागोन आरो बे एबसुआ मोजां मोनसे इनिशिएटिभ बेखौ लाखायो। जोङो जिल्ला आफादाबो लायो, दखराफ्रा लायो, इउनिटआ लायो जे जिखिनि जोंहा जुनियर लेभेलाव जोंहा आन्डार 13 बेबायदि जोंहा जोलुर बादायनायबो जों दखराया लानाय जायो, जिल्ला हिसाबैबो लानाय जायो। बेफोरबायदि बिथिङाव एबसुआ खामानि मावबाय थादों जाहाथे जौगानाया फारफ्रोमबो बिथिङाव फैयो बेखौ नोजोर होनानैनो बेखौ लानाय जादों। दा ओनसोल हिसाबै सामाबारि आरो नोंथांमोनाबो मिथिगौ जे खैराबारि हिसाबै गोबां त्याग दङ, बावसोमनाय जुजिनानैनो जों आवगायलांदों। जोंनि बर' जाय थागिबि रायजो राजा बिथांमोना मोजां मोनसे इनिशिएटिभ फैबाय थानाय समाव आरोबाव मोजां बेबायदि स्टेडियामआव खुंनो हानाय मोनसे थासारिखौ जाहाथे सरकारा खालामना होनो हायो। मिनि स्टेडियाम बा सिगनेचार प्रजेक्ट माखासे आसाम सरकाराबो लायो। मोजां थाखोनि गेलेग्रा फोथार बा क्वालिटि स्टेडियाम बा रायजो राजानि सुबिदानि थाखाय मोनसे पेभिलियन, जोंनि प्लेयारफोरनि थाखाय ड्रेसिं रुम बेफोरबायदि थासारिखौ जाहाथे फैबाय थानाय समाव खालामनो हायो बेखौ आङो आपिल खालामो। सरकारा बिनि फारसे एसे नोजोर होनांगौ सामाबारि हालाम हिसाबै। बे समाव जों नुनो मोनदों माने फुटबल गेलेनायनि अनगा जोंहा माखासे गुबुन गुबुन बिथिङावसो बेस्थ' थानायखौ जों लाइमोनफोरखौ नुनो मोनो। बे समाव एबसु हिसाबै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बिनि थाखायनो नैबेफोरबायदि बादायनाय हाबाफारिखौबो लानाय जादों जे समाज बेरेखा हाबा मावनायनिफ्राय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना जाहाथे जानगाराव थानो हायो, नैबेयावनो जाहाथे बेस्थ' थानो हायो। गावनि स्किलखौ एक्सारसाइस खालामनायनि गेजेरजों गावनि जिउ राहा दानाय बा एमप्लयमेन्ट अपरचुनिटि बेजोंनो जे जों लाबोनो हायो। जे साफ्रोमबो फरायसाया डक्टर इन्जिनियार जानो हायाबो जानो हागौ, नाथाय फुटबलनि स्किलनि गेजेरजों माखासे स्पर्ट बिथिंनि स्किलनि गेजेरजों आरो बे थांखि आरो बे उद्देश्यजोंनो एबसुआ आवगायो जाहाथे जोंनि लाइमोनफोरखौ खोब बिबानखौ होनानै बेस्थ'था दोननानै जाहाथे एसे डाइभार्ट खालामनानै समाज बेरेखा हाबा मावनायनिफ्राय जों जाहाथे बोखांना लाबोनो हायो। बेखिनिखौ नाजाबाय थानाय जायो। सामाबारि हान्टार क्लाब आरो सामाबारि इउनिट एबसुर যৌথ সহযোগত যোৱা 26 আগষ্টৰ পৰা সামাবাৰী হান্টাৰ ক্লাব খেলপথাৰত 14তম প্ৰাইজ মানি ফুটবল টুৰ্ণামেণ্ট আমি অনুষ্ঠিত কৰি আহিছোঁ আৰু এই টুৰ্ণামেণ্টত মুঠ 8টা দলে অংশগ্ৰহণ কৰিছে। আজি সেই টুৰ্ণামেণ্টৰ চূড়ান্ত খেল অনুষ্ঠিত হৈ আছে বড়োলেণ্ড জুনিয়ৰ এফচি আৰু উষা এফচিৰ মাজত। এইবাৰ আমাৰ 14তম ফুটবল টুৰ্ণামেণ্টৰ ফাইনেল অনুষ্ঠিত হৈ আছে, অনুষ্ঠিত কৰি আহিছোঁ। হয়, আমি ক্লাব হিচাপেও আগৰ পৰাই আমি এটা ফুটবল কম্পিটিশ্যন চলাই আহিছিলোঁ। প্ৰাইজ মানি যি টুৰ্ণামেণ্ট এইটো আমি 14 বছৰ হৈছে এই হান্টাৰ ক্লাব খেলপথাৰত প্ৰত্যেক বছৰে আমি অনুষ্ঠিত কৰি আহি আছোঁ। যিহেতু সামাবাৰী অঞ্চলৰ ৰাইজ আৰ্থিকভাৱে ইমান উন্নত নহয়, আমি বহুত কষ্ট কৰি পিনে
এই যোৱা 14 বছৰ ধৰি ইয়াতে আমি ফুটবল খেল অনুষ্ঠিত কৰি আহি আছোঁ, যাতে আমাৰ উঠি অহা ল'ৰাবিলাকে এটা ভাল প্লেটফৰ্মত গৈ পিনে ভাল ফুটবল প্লেয়াৰ হ'ব পাৰে। তো মই ইয়াতে আমাৰ জনপ্ৰতিনিধিবিলাকক মই এটা অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ, আমাৰ চামাবাৰী হাণ্টাৰ ক্লাবৰ যি খেলপথাৰ, এই খেলপথাৰখন খুব সুন্দৰ খেলপথাৰ। তো ইয়াৰ বাবে আমাক পেভিলিয়নৰ বহুত প্ৰয়োজন হৈ আছিলে, লগতে আৰু প্লেয়াৰসকলৰ কাৰণে আমাক ড্ৰেছিং ৰুমৰো প্ৰয়োজন আছে। গতিকে আমাৰ জনপ্ৰতিনিধিসকলক মই এইটোৱে অনুৰোধ কৰিম যে আমাৰ চামাবাৰী অঞ্চলত তেখেতসকলে হাণ্টাৰ ক্লাবৰ যি খেলপথাৰ আছে, এই খেলপথাৰৰ বাবে আমাৰ প্লেয়াৰসকলৰ বাবে যি অভাৱ অভিযোগ সেইবিলাক পূৰণ কৰিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাম।